Hello guys, this is Prakash Nazari नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल। जों दिनै सावरायगोन जोंनि बर' हारिनि गेजेराव थानाय माखासे दावराव दावसि आरो लोगोसे बर' इउटिउबार्सनि सायावहाय। लोगोफोर जोंनि बर' हारियाव गोबां सेंग्रा सिख्लाफोर ओंखारबाय बर' इउटिउबार्स। माखासे सुबुंफ्रा जानाय लोंनायनि सायावहाय, माखासे सुबुंफ्रा बेरायनायनि सायावहाय गावबा गाव बिथिंजों बेफोरबायदि भिडिअ बानायनानै आगारो आरो ओरैबायदि माखासे सुबुं नुनो मोनदों यूट्यूब चेनेलखौ लानानै सोरनिबा जिउखौ लानानै माखासे गेलेनो नाजानाय, जेरै हमना ला धमकी होनाय, नोंनि नखरखौ बा नोंखौ ओरैबायदि बुगोन, नों बबे जायगायाव दं, बबेयाव दं, एड्रेसा बोरो, नोंनि एड्रेसा बोरो, आं नोंजों लोगो हमगोन, बबेनि दुगामारा, नैफोरबायदि राव पलिटिक्स नैबे इलेक्शन टाइमावहाय नुनो मोनदों। मिन्थिया गोरोन्थिया सोरनि? गोरोन्थिया ससियेल मिडियानि ना गोरोन्थिया सुबुंनि? ससियेल मिडिया मोनसे प्लेटफर्म जाय जाथायखौ जों मोनथिनो मोना, बै जाथायखौ जों गुबुन जायगासिम, आं साप'ज हमना ला आं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ, अब्ला आं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङब्ला आङो बिश्वनाथआव जानाय जाथायखौ आं बोरै मोनथिगोन? जों नैबे ससियेल मिडियानि दारै मोनथिगोन, निउसनि दारै जों मोनथिगोन। माखासे निउस बिथिङा मोनहैस्लाबाब्ला नों आंहा फेसबुकआव आरो इउटिउबआव भिडिअ आपल'ड खालामनानै होगोन, बेखौ मोनगोन। दानियाबा आं बाथ्राखौ बुंनो सानदों, जों सोरनिबा सायावहाय माबा मोनसे भिडिअ बानायनो लुबैदोंब्ला, सोरखौबा बुंनो लुबैदोंब्ला बिनि पइन्टखौ लानानै जों बुंनाया गोबां गाहाम, नाखि जों बेखौ धमकी होनाय, नों बबेनि, नों मा खामानि मावो, नों बबे जायगायाव थायो, नोंनि हिन्जाव, नोंनि हौवा, बे बिथिंखौ लानानै जोङो थैनोबो गावजों गाव धमकी होलायनो नाङा। जायखौ नोंनि दारै बाथ्रा बाहायनायनि थाखाय सोरबा पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रासो बै मुलाम्फाखौ मोननो हादों आरो नोंजों बेजोंसो दुसुमु जागासिनो दङ। नोंथांमोना हाजारसे बा थावनि खरस बा माबा मोनसे जानाय लोंनायनि थाखायनो मोननायनि थाखायनो, पार्टि जानो मोननायनि थाखायनो सोरजोंबा बेरायफानायाव गोजोनबाय, बेखौ लानानैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव माखासे सुबुंफोरा जानला मानला बेफोरबायदि इउटिउब चेनेल खुलिनानै जोंनि बर' हारिनि माखासे इउटिउबार्सफोरखौबो बदनाम खालामफाबाय। बे जानला मानला इउटिउब खुलिबाय, थांखि लानानैथ' खुलिखायाखै, ओरैबायदि गाज्रि थांखि लानानैसो खुलिखादों, खालि पलिटिकेलनि सायावहाय भिडिअ बानायनाय, नङा होमबा, ओरैबायदि बाथ्रा बाहायनाय। स' आं बिनिखायनो बुंनो सानदों रायजो राजाफोरखौ, नोंथांमोनाबो नोजोर हो, सोरबायदि इउटिउब चेनेला, सोरनि इउटिउब चेनेला मोजां बाथ्रा बाहायदों आरो मा बाथ्रा बाहायदों, मा राव बाहायदों, बेखौ नोजोर हो। जों अब्लानिया बेनि सायावहाय जों नोजोर होयोब्ला जों मोनथिनो मोनगोन बबे राइट बबे रं। जों एसेबां जे उइक नङा, जोंनि माइन्डआ एसेबां उइक नङा, जोंनि सोलोंथाइया एसेबां उइक नङा जे जोङो बिनि सायावहाय बुजिनो रोंलायै। जों नोजोर होनांगोन। आरो लोगोसे जों मैयाहाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि अनार राजेन बसुमतारी सार, इंखं पाब्लिकेसननि अनार बा चिफ एडिटर, बिथाङा आंखौ लेंहरनायावहाय बेयावहाय बिथांमोना लाइभ स्ट्रिमिं दोनना होबाय, जायनि जाहोनाव आं बे स्टुडिअ'आवहाय लाइभ थाफाबाय। बिथाङा गावनो इनभाइट खालामबाय आरो लोगोसे बेयावहाय लाइभ स्टुडिअ'आवहाय बे लाइभ डे रेकर्ड खालामनानै भिडिअ एडिट खालामनानै आगारनाय बे नङा, लाइभ स्ट्रिमिं डाइरेक्टलि। स' बेयावहाय जोंहा रायजो सभानि एमपि मिस्टार बिस्वजित दैमारि साराबो दंमोन, लोगोसे बर' साहित्य सभा नि प्रेसिडेन्ट जोंहा थरेन बर' सारबो दंमोन। बे बिथिङावहाय आबसुनि बाथ्राखौबो लानानै माखासे राव बाहायनाय जादों, जाय बाथ्राखौ आं खोनानानै बे बाथ्राखौ बुंनाय जादों कि जुदि दाबायदियावहाय माखासे सुबुंफ्रा बुंदों नालाय आबसुआ पलिटिकेलाव हाबनो नाङा, आबसुआ पलिटिकेलाव हाबनायनि थाखाय ओरैबायदि जाथाय जाबाय, गुबुंले जाबाय, ओरैबायदि जाबाय। नाय, आबसुआ जेब्लाबो हारिनि थाखाय सानग्राखा आरो बेवहाय बे आबसुआ रावनिबो सम्पति नङा, बे रायजो राजानिनो सम्पति। आरो बेवहाय गासैबो ज' लोगो नांनासो सासे प्रेसिडेन्टखौ, जाय मानसिया एलिजिबिलिटि दङ, बिथाङा बेखौ हारिखौ दैदेनलांनो हाथारगोन बायदि नुदों, अब्ला बिथांनोसो जों बिबानखौ होयो। बेवहाय माखासे रुल एन्ड रेगुलेसन थायो। बे गासिबो जोंनि आसामावनो थानायानो जा, भारतनि सिङाव थानायानो जा, बा भारतनि बाहेरायाव थानायानो जा, गासिबो बर' हारिनि बे अल बड' स्टुडेन्ट इउनियना, जायखौनो बुंखादों अल माने गासिबो, दुलाराय बर' फरायसा आफाद।
स' बेयावहाय BTED आरो नन BTED नि खोथा गैया आरोना स' आं बाथ्राखौ बुंनो सानदों दा इलेक्सना BTED आव जादोंलाय स' आङो बेनिखायनो बुंदों कि सेन्ट्रेल लेभेलसिम बे बाथ्राखौ लांनो नाङा जोंहा दिफेन बर' सारमोन बिथांमोना लरेन्स इस्लारि सारमोन बिथांमोनहा बे सेन्ट्रेल लेभेलसिम बेखौ लांनो नाङा बिथांमोनाथ' लाङाखै जेनेबा बेयाव BTED नि सिङावहाय माखासे सुबुंफोरा बेखौ बाहायो जायनि जाहोनाव बियो सोंखारि जानायनि राव फैगासिनो दङ जायखौ इनभल्भ खालामनाय नुदों स' बेयावहाय मोनफ्रोमबो जायगायाव डिस्ट्रिक्ट होदों डिस्ट्रिक्ट एबसु नङा होमबा आरो बेनि गेजेराव आनसलिकनि होदों आरो इउनिटनि स' आं बेखौनो बुंनो सानो मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेरावहाय डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जेसेबांखिनि सेक्रेटारि जेसेबांखिनि दङ आबसुनि बिथांमोना रल प्ले खालामाबानो जाबाय पलिटिकेलाव आरो आनसलिकनियाबो आरो इउनिटनियाबो बा जेसेबांखिनि बिबानाव गैया बिथांमोना गेलेनो हागोन बिथांमोना हेफाजाब होनो हागोन आरो जुदि बिबानाव थानाय बिथांमोना पजिशनाव थानाय बिथांमोना हाबदेरोबाथाय बे खोथाखौ एसे गोलों गोजों नुयो आरो ओमफ्राय बेयावनो बाथ्राफ्रा बखिजानो गोनां जायो सोंखारि जानो गोनां जायो मानो होनोब्ला अल बड' स्टुडेन्ट इउनियना रावजोंबो सोंखारि जानाय खामानि मावनो नाङा जायनि जाहोनाव नैबे खेथ्रआवहाय सोंखारि जानो गोनां जायो जेनेबा पलिटिकेल मिन्स पलिटिकेलखौ जोंनि आबसुआ मोननै लेभेलजोंबो नायनो नांगोन UPPL आरो BPF स' बेयावहाय UPPL आरो BPF खौ जों नोजोर होनानै नायोब्ला स' जों जुदि UPPL खौल' सापर्ट खालामोब्ला बा जों BPF खौल' जों सापर्ट खालामोब्ला फारसेथिंल' जों सापर्ट खालामोबा अब्ला गुबुन फारसेथिं मोनसा मोनो स' जाय खामानिखौ जोंनि आबसुआ मावा स' बेबायदियै आं बे बाथ्राखौनो बुंनो सानदों जुदि सोरबाफोर गावनि एरियानि हमना ला साप'ज देबोरगावखौनो हमना ला बा बनरगावखौनो हमना ला बे एरियायाव माखासे एबसुनि मावथि हान्जा सोद्रोमाफोर दङ जायफोर बिबानाव गैया बिथांमोना येस निस्सय सापर्ट खालामनो हागोन जायखौ बिथांमोना मोजां मोनो जायखौ बिथांमोना गोसो जायो सापर्ट खालामनायाव बाट बेयाव थानाय जायफोर आनसलिकनि प्रेसिडेन्ट जायफोर डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारियानो हमना ला इउनिटनि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारियानो हमना ला बिथांमोना बेवहाय रुलखौ प्ले खालामाबानो जाबाय आरो जास्ट बिथांमोना गावसोरनि खामानि मावग्रा मावथि हान्जाफोरखौ बेवहाय सोनानै होबा बे मोनसे मोजां नोजोरजों अबजार्भ होनो हायो आरोना जेरै हमना ला BPFनिया BSU दङ बड'लेण्ड स्टुडेन्ट इउनियन थिग बेबायदिनो बेखौबो बाहायनो हागोन आरोना दा BTED एरिया हिसाबै दा अल बड' स्टुडेन्ट इउनियनाथ' फुरा बुहुमनिनो जोंहा बर'फोर जेसेबांखिनि दं बिनि जाहैबाय नालाय स' UPPLआथ' खालि BTEDनिल' स' UPPLनि थाखाय नैबे आबसुआ मालाबाबो विंस जानो हानायखौ आङो नुहुरा आरो मानो होनबा आबसुआ बिराद गेदेर लेभेलाव जाहैबाय बिराद गेदेर लेभेलाव बे जाबाय BTEDनि बाहेरावबो दङ आं बेखौ सानो आंनि नोजोरजों आं गुबुननि नोजोरजों बुंनो थाङा आंनि नोजोरजों आं बे बाथ्राखौ बुंनो सानो स' आं बड' इउटुबार्सफोरखौ आं बुंनो सानो नोंथांमोना सोरखौबा बुंनो गोसो जादोंब्ला गोसो बायदि पइन्ट लानानै बुं बिथांनि सावगारिखौ होनो गोसो जादोंब्ला जायखौ होथावना बेखौ होनानै नोंथांमोना बुंनो हागोन मोजाङै लेंगुवेज बाहायनानै रावफोरखौ मोजां साबजाथाव खोनासंथावना बैफोरखौ लानानै जायनि जाहोनाव नोंथाङा रावजोंबो दा सोंखारि जाथों आंबो माखासे सुबुंफोरनि गेजेराव भिडिअ बानायो बाट आं पइन्टखौ लानानै भिडिअ बानायो आरो जोंनि गेजेराव माखासे हिन्जाव खारनाय हौवा खारनायनि सोमोन्दै बाथ्रा बाहायदोंमोन मैया जोंहा प्रेसिडेन्ट थरेन बर' सारा बाट आं बे बाथ्राखौ सिगाङावनो आं मेनसन खालामना होखादों जोंनि BM सोदोब चेनेला आंनि थाखायल' नङा गासिबनिबो थाखाय बुंनो हानायनि मोनसे प्लेटफर्म बयनोबो थाखाय खाबु होयो जोङो बेवहाय बुंनो थाखाय जुदि बे बुंनाया राइट्स बा मिथिबायना आं जेरै बुंनो हानाय जादों बेयावहाय BM सोदोब चेनेलाव आं निजेनि रावखौ आं बेवहाय बा आंनि माखासे बिबुंथिखौ आं बेवहाय आपल'ड खालामनानै नोंथांमोननिसिम दैथायहरो आंनि गोसो गोथारनि साननायखौ थिग बेबायदिनो नोंथांनि गोसो गोथारनि साननायखौबो जों बेवहाय मोजांब्ला जों होयो आरो थिग बिदिनो हिन्जाव खारनाय हौवा खारनायनि गेजेरावहाय माखासे सुबुंफोरखौ आङो भिडिअ बानायनायनि सिगां गोबां मोजाङै बुजायहरखायो ओरैबायदि जाथाय जागोन नोंथांमोना भिडिअ बानायब्ला ओरैबायदि जागोन जायनि जाहोनाव बिथांमोना डाइरेक्टलि बुजिनानैनो आंखौ भिडिअ बानायनो डाइरेक्टलि ग्रान्ट हरखायो रिक्स लानानै बुंहरखायो दा नोंथांमोना भिडिअ नायदोंब्ला क्लिप्सआव नुगोन सिगाङाव बा उनाव बेफोरबायदि क्लिप्सआ थाखायो जे आङो बेवहाय रिक्स लानानै आं ओरैबायदि भिडिअ बानायनो हरदों बेफोरबायदि माखासेयाव गैया जानो हागौ बाट रेकर्डिंबो थायो स' नोंथांमोना फुल नायजोबाब्ला नुनाय नङा आरोना स' मोनफ्रोमबो भिडिअआवहाय आं बे बाथ्राखौ होनानै होयो जाहाथे नोंथांमोना बेखौ बुजिनायनि जे जाय भिडिअ खालामजानो हरदों बिथांनि गोसोआव मा दुखु जानानै भिडिअ बानायनो हरदों इभेन बिथाङा गावनि महरखौबो लानानै भिडिअ बानायनानै हरो जाय गावनि
दा बाथ्राया जाहैबाय कि आं जुदि जोंनि भिडिअ बे बिथांनि भिडिअखौ जोंनि बिएम सोदोब चेनेल बा नोंथांमोननि प्लेटफर्माव बे बिएम सोदोब चेनेला गासिनिबो प्लेटफर्म नालाय स' बे प्लेटफर्माव आं जुदि बाहायनानै होनानै जुदि बिथांनि न'खराव जुदि सुख सान्ति फैयोब्ला अब्ला आंहा मा नुकसान बे मोनसे बाथ्राखौ लानानैनो आं बेवहाय भिडिअ बानायनाय जायो आरो दा रुल एन्ड रेगुलेसननि सोमोन्दै बाथ्राखौ बुङोब्ला जुदि बे मानसिया गावनो रिस्क लानानै जुदि भिडिअ बानायदोंब्ला बेवहाय नो अबजेक्सन आरोना एनअसि गैया बेवहाय स' बिथाङानो एनअसि होखाबायबा बेवहाय रावनिफ्रायबो आरो अबजेक्सन गैला आरो जाय मानसिया जुदि आरो बेयाव अबजेक्सन होयोब्ला बा मोनसे बाथ्रा बुङोब्ला बै जाय न'खरनि मानसि बिथाङानो बेखौ रिस्क लानानै बानायखादों नालाय बिथाङा बिनि सायावसो उल्था अबजेक्सन हमनो हायो आरोना स' दायो आं बेखौनो बुंनो सानो ससियेल मिडियाखौ जोङो बाहायनोब्ला गोबां नोजोर होनानै बाहायनांगोन ससियेल मिडिया जोंखौ गोबां मोजां जौगानायावबो मदद खालामो आरो जोंखौ डाउन खालामनायावबो जोंखौ थाबैनो माने मोनसे इमप्लिमेन्ट बा मोनसे महर नुहैयो ससियेल मिडिया सोरनिबा लाइफखौ जौगाहोयो आरो ससियेल मिडिया सोरनिबा लाइफखौ एखेबारे डाउनाव खालामो स' जों बे बिथिंखौ जों नुगासिनो दङ दायो माखासे सुबुंफ्रा दा पलिटिक्सनि लेभेलाव बुंनो थाङोब्ला सोरबा बायदिया मिडियायाव ओंखारनो हायाखै सोरबा बायदिया मिडियायावनो गोदोनिफ्रायनो ओंखारबाय थाग्राखा आरो बुंनोबो हाखायो गियाल'नानै ओंखारखायो आरो खामानिबो मावबोबाय थादों दा बिथांमोनखौ सोर मावदों सोर मावाखै बेखौ नुनो हागोन आरोना जायनि आखायाव रां दं बिथांमोनानो मोजां खामानि मावनो हायो आरो जायनि आखायाव रां गैया बिथांमोनानो मोजां खामानि मावनो हाया साप'ज हमना ला आंनियाव जेबो रां गैयाब्ला आं माबोरैथो आंनि सायावहाय जेनेबा साप'ज हमना ला आं दा बेयाव मोनसे आङो लैथोनि साप'ज आं हमना ला आं नैबेयावहाय फुख्रिनि गेजेराव आं मोनसे दिप दङ बेयावहाय आं भिडिअ बानायदों स' बेयावहाय आं जुदि ड्रन होनानै जुदि केपचार खालामोमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन आंनाव जुदि बाजेट थानायमोनब्ला दा बाजेट गैयासै स' बिनिखायनो गोजान जायगानिफ्राय बेखौ भिडिअ शुट खालामनो गोनां जाबाय दा आंनाव जुदि बाजेट थानायमोनब्ला आं ड्रन बिरहोनानै आं बेखौ दायो आंखौ साराउन्डिं मोजाङै केपचार खालामनोबो हाबावगौमोन नंगौना नङा थिग बेबायदिनो खामानि मावनायनि बिथिङावबो आबसुनि बाथ्राफोरखौ बाहायोब्ला आबसुफ्रा मानो बेफोरबायदि खामानि मावा ओरैबायदि खामानि मावा बे बिथिङाव बुंनो थाङोब्ला आं बे बाथ्राखौ बुंगोन बिथांमोननियाव बबेनिफ्राय रां मोनगोन बिथांमोना सोरबा न'खरनिफ्राय कालेक्सनजों बा पाब्लिकनिफ्राय कालेक्सन खालामनासो बिथांमोना माखासे प्रग्राम खालामनो गोनां जायो जायनि जाहोनाव दा जेसेबांखिनि प्रग्राम जाबोदों बेनि गेजेरजोंनो माखासे बिटिआरबो मोनदों आरो जोंहा एनडिबिफोरनि माखासे दैदेननायावबो बिटिआर मोनबोनो हादों दा आं बेखौनो लुबैयो जे इनक्लुजनआ मोजाङै जाथों आरो एक्सक्लुजनखौथ' मानि थाखाय दोनखो आं बेखौ मिथिया एक्सक्लुजनाथ' जास्ट गुबुन जाथिफोरा जे बेयावहाय गाज्रि नोजोरजों नाया बे बाथ्राखौ आं मिथिदों आरो मिथिनो मोनदों बाट इनक्लुजनाथ' जाथारगोन आरोना उइथिन 6 मान्थनि गेजेराव दा लकडाउन जाबाय जेला बिनि थाखायनो बे प्रब्लेमा सोरजिजाबाय आरो बुंजानो गोनां जादों आरोना नोंथांमोना गासैबो एग्रिमेन्टखौ बिटिआरनि एग्रिमेन्ट बा पिस अफ एकर्ड जाय बिटिआर एग्रिमेन्ट बिनि माखासे लिरनायफोरखौ नोंथांमोना दफाफोरखौ फरायबाय जानांगौ आरो फरायदोंब्ला बेवहाय मिन्थिनो मोनगोन मा मोन्दों मा मोनाखै एसेब्लाबो थोजासेखौ मोनाखैब्लाबो मोन्दों मोननाया बेखौ आङो बुङा आं सासे ससियेल वार्कार हिसाबै आंनाव जि नोजोरजों आङो नुदों मोन्दों बे नोजोरखौसो आं बुंगोन गुबुना मा नोजोराव नुदों आं बेखौ बुंनो थांथ'ला बाट आंनि नोजोरजों मा नुदों आं बेखौ बुंनो थांथ'गोन सोरबा जुदि खुथार बुंफेरालासिनो दिनै मोनसे हारिनि खामानि मावनानै जुदि माखासे ओरैबायदि मावनो नाजानो ओंखारबावदों जुदि बेफोरबायदि मोनोब्ला बेफोरबायदि पजिसन मोनोब्ला अब्ला जोंहा माथो प्रब्लेम खेबसे जों ट्राइ खालामनो हायो दा आं बेखायनो बुंदों नोंथांमोना जाय जायगानि जेनेबा देबोरगावनिखौनो हमना ला देबोरगावनि केन्डिडेट सोर दङ बिथांमोननि गेजेरावहाय बे देबोरगावनि माखासे रायजो राजाफ्रासो नुनो मोनगोन सोर मानसिया माबोरै खामानि मावनो हाथावना बायदि आरो सिगाङाव थानाय एमसिएलएआ माबायदि खामानि मावदों बेखौ डाइरेक्टलि देबोरगावआव थानाय एरियानि मानसिफ्रासो नुनो मोनगोन दाथ' बेखौ सुख्लाय सेरफांनि मानसियाथ' नुनो मोनाखैना फैबासो नुनो मोनगोन बाट बेसेबांखिनि मा जाथाय जादों मा जाथाय जायाखै बेसेबां समनिफ्राय माबायदि जौगाखो बेखौथ' बिथांमोना नोजोर होनो हायाना बाट बांसिन नोजोर होनो हानाय जायगाया लकेल एरियानि मानसिफ्रासो नोजोर होनो हागोन स' आं गासिबो लकेल एरियानि बा मोनफ्रोमबो कनस्टिटिउयेन्सि बा समस्तिनि रायजो राजाफोरखौ खावलायो कि नोंथांमोना जाय सुबुंखौ मोजां मोनदों पार्टिखौ नायालासिनो केन्डिडेटखौ नायनानै भट होबानो जाबाय थेंक इउ स' माच